दिनै रामफलबिल आनसलिक स्पर्ट एसोसिएशन आरो रामफलबिल दखरा एबसुनि मोनसे बानजायनायाव बिथांमोनहा 19थि खेबनि थाखाय खनेकेश्वर नार्जारी गोसोखां बावहाय फुटबल ट्रफि बादायलायनाय सोलिदों। मानोना बे 19थि खेबनि थाखाय दिनै बिथांमोना जाय गेदेमा बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा सासे बागदाद बर' माहारिनि दैदेनगिरि आरो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनिबो बिथाङा चिफ जालांदों। आरो बिनिखायनो दिनै बे हालामजों लोगोसे गासै बर' माहारिनि थाखाय आरो ट्राइबेल माहारिनि थाखाय बिथांमोना साफा साफा गासै जोंनि पलिटिकेल राइट्स आरो गुबुन गुबुन माहारि दानायनि जे खान्थिजों बिथांमोना बर' माहारिखौ दैदेनबोदोंमोन आरो माहारियारि बारनि सृष्टिनि गुदियाव बिथांमोना जि लामाखौ दिन्थिलांबाय आरो दिनै हारि दाफ्रामनांगौनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव दावगालांनांगौनि थाखाय दिनै गेलेनाया मोनसे राहा। जाय गेलेनायनि गेजेरजों फुटबला मुंदांखा हिसाबै जोंनि हालामावबो जोंहा गुबुन गुबुन क्लाब दिनै बेवहाय मोनसे कम्पिटिशन आरो बेजों लोगोसे जोङो इयुन जोलैनि गोदान गोदान लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जाय बिथांमोनहा फुटबल गेलेनाय आरो गुबुन गुबुन गेलेनायजों थुलुंगानाय लानानै माहारिनि गनायथि सिनायथि आरो आइडेन्टिटिखौ गोजौ थाखोआव लांनांगौ आरो बर' माहारिनि आइडेन्टिटि आरो सिनायथिया दिनै गेलेनायनि बुब्लियाव जायखिजाया गेलेनायाव दिनैहाय जायगा मोनगासिनो दङ। आरो बिनि थाखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रासाया आरो रामफलबिल आनसलिक एबसुआ जि मोनसे दिनै बेखौ 19थि खेबनि थाखाय लाबोबाय बियो जोबोरैनो बर' माहारिनि मोनसे कन्ट्रिबिउसन जागोन आरो बर' माहारि सोरजिनायाव बर' माहारिखौ गेदेमा हारि गेरेमसा हारि खालामनांगौनि थाखाय बे गेलेनायनि गेजेरजों जों बे राहाखौ अरायलांनो हागोन होननानै मिजिंथिबाय। आरो गुबुन गुबुन थासारियाव जोंनि लाइमोनफोरखौ बायदिसिना समाज बेरेखा खान्थिनिफ्राय गोजानाव दोननांगौनि थाखाय बियो मोनसे थुलुंगाथाव हाबाफारि आरो ड्राग्स जौ जुवा गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय माने एरायहोनांगौनि थाखाय मबाइल एडिक्सननिफ्राय एरायहोनांगौनि थाखाय गेलेनाया मोनसे दिथा आरो बेखायनो फोरोंगिरिनिफ्राय लानानै जों बिमा बिफा दिथागिरि बयखौबो जों खावलायबाय जाहाथे दिनै खनेकेश्वर नार्जारीनि बे गोसोखां मेम'रियेल फुटबलनिफ्राय जाहाथे जों बयबो गाव गावनि इयुन जोलैफोरखौहाय इयुन लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ गोथों लामायाव लांनायनि बे मोनसे बिदिन्थि जागोन आरो गेलेगिरि बिथांमोनखौ थुलुंगा होनानै साफा साफा राफोद सुबुं दोन खालामनो हागोन गेलेनायनि गेजेरजों। बे मिजिंखौ जोङो लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादा गाहाम हामलायथि जों बावहरबाय। दिनैहाय खनेकेश्वर रुंसारि खनेकेश्वर नार्जारीनि मुङाव जों बे फुटबल ट्रफि बादायलायनायखौ दिनै खालामनाय जादों आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय जे जोंनि रुंसारि खनेकेश्वर नार्जारी जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि बिथांनि आदर्शखौ बे बुहुमाव गायसननानै गालांनाय आरोबाव बिथाङा जे बर' हारिखौ बेसे गोथौयै मोजां मोनोमोन बे मोजां मोननाय बा फोरोंलांनाय बेखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव फोथांनानै लाखिनायनि गाहाय नोजोरजों दिनैनि बे खेलाखौ खुंफुंनाय जादों। आरो बेजों लोगोसे नैथियाव जोंनि बर' हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि लाखिनायनि थांखिजोंबो बे माने खेलाखौहाय जों खुंबोबाय थादों। दिनैसिम 19थि खेब जाबोबाय। मानोना फुटबल खेलायाव बेहाय खुनु दोलो धोरोम बायदिनि फाराग थाया। फरायसालियाव जेरैहाय फाराग थाया बेवहाय गासिबो दोलोनि गासिबो धोरोमनि राव हारिनि मानसिफ्रा बेवहाय गेलेनो हायो। बेनो मोनसे खौसेथिनि माने हाबाफारि बे नैथि। आरो थामथियाव जाबाय जे दिनैहाय जोंनि बे हालामावहाय जे उन्दै उन्दै गथ'साफ्रा जाहाथे दिनैहाय जायबो गेलेगासिनो दङ सानसोरां स्पर्ट्स क्लाब सेरफांगुरि आरो बारदै सिख्ला क्लाब कसुगाव बिथांमोननि गेलेनायखौ जाहाथे नायनानै गावबा गावनो थुलुंगानो हायो। जोंनि ओनसोलनि जाखांफुनाय उन्दै उन्दै लाइमोनफोरा बे मोनथाम गाहाय थांखिजोंनो दिनैनि बे फुटबल खेलाखौ खनेकेश्वर नार्जारीनि मुङाव खुंनाय जादों। सानबेसे आरो मोनबेसे हानजाया बेयाव गासै 9 हानजाया बाहाय बाहागो लादों आरो बियो 7 साननि थाखाय जागोन। गेजेराव सानसे खेब जागोन। 8 थारिखआवहाय डिसेम्बरनि 8 थारिखआव बियो फाइनाल जाहैगोन।